खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ क'क्राझाराव फिन बुथारनाय जाथाय। सासे बर'आ सासे बर'खौ बुथारदों। थांनाय मोनानि 10 रिंगासो समाव क'क्राझार जिल्ला निउ आमगुरि गामिनि सकिय बसुमतारिया जौफेनाय हालोदाव गामि गंसेनिनो देरहासात बसुमतारिखौ गोबौ दिगारजों सुनानै बुथारदों। साननैसो सिगां रांनि थाखाय जानाय दावराव दावसिनि थाखायनो सकिय बसुमतारिया देरहासात बसुमतारिखौ बुथारदों होनना मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरि सकिय बसुमतारिखौ हर गेजेरावनो क'क्राझार पुलिसा आमगुरि गामियाव हमनो हायो आरो देरहासात बसुमतारिनि गोथै देहाखौ हरनि समावनो पुलिसा पुलिस थानासिम लानानै थाङो। बे जाथायखौ लाना जिउ गोमानाय नखरनि सोद्रोमा आरो गामिनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों। मोनसे गोग्गाथाव रादाब। आसाम फुटबल एसोसिएशननि मानिजाथाव नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मखौ सा सानजा जोलुर जौगाखां गौथुम संद'यै NEFDCनि लोगो नेहाथारि महरै सायख'नाय जादों। आसाम फुटबल एसोसिएशननि बानजायनायाव मरिगाव जिल्ला मस्टिक मायं इक' रिजार्भ AGMनि समाव बिसायख'थिया जादोंमोन। मिज'राम सरकारनि मानगोनां गेलेमु मन्थ्रि मिज'राम जोलुर आफादनि आफादगिरि मुश्री टेटे हमारखौ आफादगिरि सायख'नाय जादों आरो अरुणाचल प्रदेश जोलुर आफादनि नेहाथारि किपा अजयखौ नेहाथारि सायख'नाय जादों। निट आनजादनि सोंथि बिलाइ गोसारहोनायनि दायाव गासै 7 सुबुंफोरखौ पुलिसा हमदों। निट आनजादनि सोंथि बिलाइ गोसारहोनायनि सायाव CBIनि गोख्रों नायबिजिरनायनि उनाव बिहार पुलिसनि इक'नमिक अफेन्सेस इउनिटआ निट पेपार लिक जाथायाव 7 सुबुंफोरखौ हमदों। मख'नो गोनांदि बे जाथायजों सोमोन्दो थानाय गासै 19 सुबुंफोरखौ हमनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय NDA एबा UPPL निफ्राय देरहासार जानाय MP जयन्त बसुमतारिया दिनै MP महरै समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि MP जयन्त बसुमतारिया आंगो बर' रावजों गोदानै संसदनि सोद्रोमा महरै समायखिरा लायो। उदालगुरि जिल्लायाव सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय एबा मुगैथाव जाथाय। सासे हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। उदालगुरि जिल्लानि माजबाटआव सासे 16 बोसोर बैसोनि 9 थाखोआव फरायनाय हिनजावसाखौ 5 लंपटफोरा हानजायारि जिनाहारि खालामदों। हानजायारि जिनाहारि खालामग्रा 5 लंपटफोरखौ पुलिसा खानो हाबाय। दायनिगिरि लंपटफोरनि मुं फारियै साद्दाम आली, महिदुल इस्लाम, आसान आहमेद, अबिजुल आली आरो मुस्ताक आहमेद। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निकिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुआ निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो। गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो।
बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।